गोजोननायाथ' दङमोन, गोजोनदोंमोनबो। साबसिनै गोजोननाय मोनदों होनोबा नै दाखालि थांनाय 2020 सननि 27 जानुवारियाव जि BTR सुक्ति जादों बेहाय साबसिन मोनदोंमोन आरो माबा मोनसे बर'नि सुक्तिया जाफैबाय नामा होननाय बादि गोसोआव साननाय फैदोंमोन आरो निश्चय साननो गोनां सानो आं दाबो। दा बिथांमोना फारि फारि हयथ' सुक्ति जाबोनाय हिसाबै दैदेनगिरियाबो सोलायबोबाय थादोंमोन। दा बिथांमोना BSc सुक्ति आरो BTC सुक्ति जेसेबां सुक्ति जालांदोंमोन बेफोरखौ मोजाङै मोजां मावफुंजोबनो हायाखिसै बिथांमोना। दानि नैबे BTR सुक्तियाव जेरैबायदि बयनिफ्रायबो बर'नि देरसिन सुक्ति होननानै जों दा बर्थमान साननानै दं, नैबेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बा हयथ' बेखौ मावफुंनायाव दा सिगांनि सुक्तिगिरि बिथांमोनाबो निश्चय दानि नैबे BTR सुक्तियावबो मावफानांगौ एबा हेफाजाब होनांगौनि जोबोद गिदिरथार दायित्व दं होननानै आं सानो। दा बियो थाखो थाखो सुक्ति जाबोनायनि दैदेनगिरिफोरखौ जेरैबायदि जोङो खौसेयैनो थालायनाय हिसाबै बा हयथ' बर' हारिया जेबो दोलोथिं थांजोबाजासेनो BSc सुक्ति खालामग्रा बिथांमोनखौ जेरै मान सनमान होदोंमोन, गनायदोंमोन, मानिदोंमोन, दिनै बेबादिनो दिनैहाय BTR सुक्तिया जेराव दिनै जाफैबाय, बे BTR सुक्ति जाफैनायनि बेलायाव दा BTR सुक्ति खालामग्रा बिथांमोनाबो निश्चय मान होनांगौ, बिथांमोनखौ बोजबनानै लानांगौ, बिथांमोनखौ जेबो अजद गैयाजासे BTR सुक्ति खालामगिरिफोरखौ सालायनो बा हयथ' दैदेननो थाखाय बिथांमोना हेफाजाब होनांगौ। आंनि गोसोआ बेखौ बुङो आरो दा नैबे रावाव आं एक्सुवेलि एबसुनिनो वार्कारमोन आगोलाव। एबसुआनो बुंनो थाङोबा रौमारि इउनिट एबसुआनो आंखौ BPFआव बाहागो लाहैनांगौ, जोंनि रौमारिनिफ्रायबो एबसु दोलोनिफ्रायबो थांनानै बेबादि आंखौ थिखांहरनायखायनो आङो BPFआव मावनो थांदोंमोन, मावहैदोंमोनबो। बेयाव आङो भाइस प्रेसिडेन्ट बिबान मोनलायनाय आङो BPFनि मावबाय थादोंमोन। थाङै थुङै BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा हयथ' आंनि साबजानाय मावनायखौ नुयैनिनो आङो BPF दोलोखौ लासैनो आगारबोनाय जादों। बे आगारबोनाय जाहोनफ्रा माखासे ओरैबादि जे रौमारि ओनसोलनि, खामारपारा ओनसोलनि जेरै रायजो राजाफ्रा गोरिब गुन्द्रा न'खरफोर बांसिन, गामियारि बांसिन, बेहाय जेरैबायदि हयथ' गोरिब गुन्द्रा न'खरनि मानसिफ्रा जेरैबायदि पार्टिनिफ्राय डेभेलप जानांगौमोन बा अनसुंथाइ मोननांगौमोन, बेफोरबायदि मोनि, बेफोरबायदि माविखौ लानानैनो आंनि गोसोआ खुद्रिदोंमोन बै समाव। मानोना जोंबो सासे रुट लेभेलनि गामियारिजों सिथाबनानै थाग्रा मावग्रा एबसुनिफ्रायनो पार्टिसिम सौहैनायाव जेरैबायदि जोङो लुबैदोंमोन खामानिफोरखौ मावजानो, बेफोरबायदि माविखौ नुनानैनो हयथ' जेरै खोथा गोरिबफ्रा जेरैबायदि मोननांगौ सरखारनिफ्राय, जेरै न', बोराय बुरैनि पेन्सन, बिधु पेन्सन, बिधवाफोरनि थाखाय माखासे स्किम, IOI-फोरखौ जोङो गोदो एबसुआव थानाय टाइमाव IOI न'फोरखौ जोङो बिधवाफोरनोनो बांसिन होयोमोन। दा गेजेर खन्द'आव जोङो BPFनि वार्कार जाहैनायाव जोङो बेफोरखौ सोरनो होथावा गामि लेभेलाव जोङो नुखाजोबनाय हिसाबैनो जोङो BPFखौ बुंदोंमोन, BPFनि दैदेनगिरिफोरखौ बुङोमोन जे ओरैबायदि खालाम, जोंनि गामियाव ओरैबायदि गोरिब गुन्द्राफोर दङ, बेफोर लिस्टखौ आङो आंनि गोसोनि लिस्टआवनो बुंजोबनो हायो। दा बेफोरबायदि मानसिनो बेफोरबायदि सुबिदाफोरखौ होनांगौ। बायदि मैया गायनाय फुनाय, डेभेलप मावनायनि माबाफोर खामानिफोरखौ, जौगाथायनि खामानिफोरखौ आंनो गोसोजों बुंदोंबाबो आङो BPF दोलोनि माखासे दैदेनगिरि मावथिफोरजों आङो गनायजायाखैमोन। आंनि बुंनायफोरखौ बिसोरो हयथ' खोमा होआखैमोन। बेफोरबायदिनो बेबहार खालामनायखौ मोननानैनो आङो दिनै BPF दोलोनिफ्राय ओंखारबोनो गोनां जादोंमोन गेजेराव। फारसेथिङै बिसोरो हयथ' समय गतिके एखमबा समाव मोनानि 11टा 12टा आनखि 1टा 2टाबाबो बिथांमोना अफिसावनो जुमाय लोंनाय, बायदि मैया सानैजों साथामजों सावरायलायनाय आरो बायदि मैया
हयथ' रानलायनाय माबाफ्राबो खायदा कौशलफ्राबो हयथ' हराव जायोमोन होननानै आं नुबोदों। दा बे हराव हरनि 2टा 1टासिम गाहाम आङो थाबाय थानो हायामोन। आङो समय सुबिदाखौ बोरै होनो हायो बेबायदि माबाफोरखौ आङो होजोबनो हायैजों जाबजों प्लास आरो बिथांमोननि माखासे सिंजों सिं गावसोरल' रायलायखोमालायनानै थाखा फैसा राननायफोर बेफोरखौ हरनि गेजेरावसो लोङै जायै राननायखौ नुनानै आंनि गोसोआबो एसे मानेथ' गोजोननाय मोनाखै आरो बिसोरजों थाफानानै हयथ' आङो बिथांमोनजों मोजां रोखोमै कपारेसन होनो हानाय नंला साननानैनो आङो थाथ'नाय जादों गेजेराव। बिनि उनावहाय आंखौ मोनसे समाव एगेइन नों मानो जिरायनानै थाबाय थाखो पार्टियाव थायाबा नों अबाव थानो बायदि होननानै लिंनानै लांफिननानै आंखौ पार्टियाव एगेइन हाग्रामा महिलारिनि आर'नाइ गानहोलायफिननानै आङो बराय जाफिननानै थांफिनबावदोंमोन। आंखौ BPF हान्जायाव थिसनफिनदोंमोन। निस्सय आङो मथा मथि VCDC चेयारमेनफोर होन, प्राइमारिनि प्रेसिडेन्टफोर होन, सेक्रेटारिफोर होन, बिथांमोना जयै सावरायलायनानै थाखा फैसा राननायखौबो आङो आंनि मेगनजोंनो नुदोंमोन। फारसेथिं रायजो राजानि बायदि मैया डेभेलप खामानि मावनायनि फारसे नोजोर होनायखौ आं बांसिन नुबोआखै। जिथ' जादोंमोनबाबो जोंफोरबोथ' ब्लकनि वार्कार हिसाबै जोंबो नोजोर मोननांगौमोन बा खोनानांगौमोन, हमनायफोरखौ जोंबो नुनांगौमोन। मा खामानिखौ मावनो लादों, बेखौ मावनो लादों, रायजो राजाया माबादि गोजोननाय दं बेफोरबो जोङो खोनाफिननो मोनोबा निस्सय जोंबो गोजोननाय फैयो। दा बेफोरबादिखौ नुयैखायनो आंनि गोसोआ खुनु माने गनायाखै, बिथांमोनजों थाफाबाय थानो हानाय नङा साननानैनो आंनि गोसोआ दिनैसिम नैबादि सफैदों आरो। बेखौथ' आङो गुबुननिखौ आं बुंनो थांला। आंनि निजे असे गामि बा जोंनि गामिजों नांजाबनाय गोबां गामि माखासे दङ। दा बे गामिनि माखासे रायजो राजानि डेभेलप खामानिफोरखौ मेगन फिदिंनानै बा गोसो फिदिंनानै नाहरबा नुहुरो जे मावा नङा फिसा फिसा BPFआ मावनायखौ जों नुदों। नाथाय गासैबो खामानियानो बुंनो थाङोबा आद्राजोब। जेरैहाय किसान बाजारनिफ्राय जोंनि अल खामारफोरा गेजेरनि लामा, बे लामाखौ निस्सय BPFआ सिगाङाव खालि सेंग्रेभेल हरो। सेंग्रेभेल होयैनो लामाया बेसेबांबा गोजौ जाबाय। थांलाय फैलाय बेमार आजारफोर लाङोबा मटर गारिनि संख्लायावनो हयथ' बेमार आजारफ्रा गोबांसिनसो जादोंमोन। आरो बेबायदि डेभेलप होनो नाजासे आङो बुंगोन जेब्ला बिथांमोननि जेसेबां मावनांगौमोन बे डेभेलप होनजाया होननानै आङो बुङो आरो। जोबोद गोजोननाय जों फैदों जा UPPLआ बोसोरबानि थाखाय देरहानायावनो बिथां रोंगोरा सारदा जोंनो रायजोनि नांगौ जानाय बे लामाखौ इसेबां खस्थ'नि गेजेरजों थांलाय फैलाय रायजो राजाया दुखु सहाय नांनाय लामाखौ दिनै रोंगोरा सारा नोजोर खोख्लैनानै दिनै जोंनि गेजेराव बोसोरबानि थाखाय देरहानायावनो जोंनो दिनै ब्लेक टकबो खालामनानै होदों। बिनि सिगां जोङो BPFखौ अनेकबार अफिसाव थांनानै अबेबा मेल मिटिङाव थांनानै लोगो हमनानै जोङो BPFनि दैदेनगिरिफोरखौ बे लामाखौ हमनांगौ, बे लामाखौ मावना होनांगौ होननानै टाउन सहरजोंनो नांजाबनाय जोंनि बे खामारपारा ओनसोला बेजों टाउनजों नांजाबनाय लामायानो दिनैसिमबो बेबादिबा टाउननि गुबुन हारिनि मानसिफ्राबो जोंनि गामियाव बेमार आजार नायनो डाक्टारफोर फैयो, मोजां अफिसार बायदि मैया गिदिंफैयो। अब्ला टाइमाव जोंखौ बुंलाङो जे बोले बे गामियाव मानसि थायो ना मोसौ थायो, मानो बेबायदि जाखो दिनै टाउनजों नांजाबनाय लामायानो। बेफोरबायदि बुंनायखौबो सैज्य खालामनो हाया जादों जोङो। बेखौ लानानै जोङो खनले BPF दोलोनि लिडारफोरनाव MCLAफोरनाव जोङो खनले लामाखौ बिहैबाय थादोंमोन। नाथाय जोङो खुनु खेर जायाखै आरो बिथांमोना जोंनो दिनैसिम मावनानै होआखैमोन। बोसोरबानि देरहानायावनो जोंना रोंगोरा सारदा UPPL दोलोनि बिथाङानो जोंनो दिनै बे बेसेबांबा मोजां ब्लेक टपखौ जोंनो बानायनानै रायजो राजानो जोबोद मोजां अनसुंथाइ होबाय होननानै जों बुंनो लुबैयो। निस्सय दानि पेपार मिडिया ससियेल मिडियाफ्राव जेरैबायदि जों दा नुगासिनो दङ, बिनि सिगां बुंनो थाङोबा जोंनि खामारपारा एरियानिफ्राय
बारा जोंनि रौमारि ओनसोलनिफ्राय BPF दोलोनो बा हयथ' BTC गभर्नमेन्टनो थाखा फैसा होनानै जा इन्टारभिउ होनानै जा साख्रि होनाय जोङो सासेबो जोङो बुंनो थाङोबा खिन्थिनो हाया आरो जों फोरमान हिसाबैबो बुंनो हाया। दिनैसिम बिथांमोना सोरबा सासे फरायनाय जा बा उपजुक्त गोनां व्यक्तिनो जा साख्रि होनायखौ जों नुनो मोनाखै, खोनानो मोनदों। बा हयथ' दिनैहाय जोङो मबाइलावनो जा ससियेल मिडियायावनो जा पेपारावनो जा नुनो मोनगासिनो दङ दिनै बिथांमोना गोबां रोखोमनि मथा थाखा घुस लानानै साख्रि होगासिनो दङ होननानै BPF सरकारखौ दिनै जोङो बुंनायबो नुदों आरो रोखा बियो प्रमान नोंथांमोनानो बिजिरनानै नायबा नुनो मोनगोन। जोबोद गोनां दुखुनांथाव बाथ्रा बियो। जोंनि गोरिब गुन्द्रानो नंगौ बे हाखौ राननानै होमारोमोनबा रामदेबनो होआजासे दिनै गावजों गावनो बेसेबां सहाय होलायनाय जागौमोन, जोंनि गोरिब गुन्द्राया बेसेबां माने हयथ' हेफाजाब मोनगौमोन। थानो थाखायनो जुदि हा गैयाबा न' लुनानै थानो, दा बेबादिखौ जोङो निस्सय हाग्रामा महिलारिनि बेबादि मावनायखौ जोङो गोजोननाय गैया। बिथांमोना बेबादि होनो नाङामोन। गावजों गाव बर' फिसा होननानै गावनि गोरिब गुन्द्रा गावनि असुबिदा व्यक्तिफोरखौ बाव रैखाथि होनायनि मा असुबिदा दंमोन? बे हाग्रामा गभर्नमेन्टआ मानो बिदि खालामनो मोनखो? दाखालिबो मोनसे मिडियायाव नुनो मोनदों आङो जे एबसुखौसो गोबां सोंखारिदों बियो। माने एबसुआ सोर? बे जोङो रामदेबनो हा होनायखौ बिस्रा मा मोन्थाय दं बिस्रा बुंनोलाय? बेबादि होननाय रावखौ आङो मिडियायाव नुनो मोनदों। बेहाय माने आङो सिगाङावनो एसे गोजोननाय मोनखायैजों जाबजों बिनि बेबायदि बुंनाय रावखौ खोनाबावनानै हयथ' दासिम आङो खुद्रिखांनाय फैयो हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव। बिथांमोननि जाखिनि मावगासिनो दङ रायजोनि सायाव, समाजनि सायाव, बेफोरखौ हयथ' आंजों लोगोसे गोबां बर' जोलैफ्रानो हयथ' गाज्रि मोननानैबो दङ जानो हागौ। जेबो गोरोन्थि गैया आंनि मथेबा। बर' हारिया दिनैसिम आन्दलन खालामबोनाय, जांख्रिखांबोनाया दिनै बेसे गोबाव जाखो बेखौथ' बयबो नलेजाव दं। हाग्रामा महिलारियाबो हयथ' सिलाइ राइफल लानानै बड'लेण्डखौनो दाबिदोंमोन बै टाइमाव। नाथाय दिनैहाय बिबोथ' BTCसो लानानै फैदों, सेपारेट स्टेट। बे बड'लेण्डखौथ' बियो मानो नेवसिगारा? दिनै बिथाङा गाव गावनि दायखौ गाव लाबोनानै फैनाय माबाफ्रा गासिबो कारेक्टजोब। प्रमद बर' लाबोनाय दिनैहाय BTRआ मानो गाज्रि जाखो? बिथांजों मानो हेफाजाब होनो हाया? बिथांनि BTC लानानै फैनायावथ' रावबो बर' दोलोफ्रानो हयथ' बर' रायजो राजाफ्रानो जेबो बुङाखैमोन। बिथांजों लोगोसेयैनो गोरोबफानानै BTCखौ गनायफादोंमोन। दिनै मानो प्रमद बर' लाबोनाय सुक्ति खालामनाय बे BTRखौ बिथांमोना मानो गोरोबफानानै जयै खौसेयै एसे बर' हिसाबै मानो मावफानो हाया? मानो जयै गोरोबनो हाया? बिथाङा दिनै मानो उल्था बुंबाय थादों? बिथाङा बर' जाथिनि जुदि सोमोन्दै सेन्टिमेन्ट दङमोनबा दिनैहाय मानो गावखौनो गावनि हारिखौनो मानो फानगासिनो दङ बिलाय? आंनि मथेबा बियो खुनु गोजोनथाव बाथ्रा नङा। जोंनि हारिनि थाखायबो बेयो मोनसे गनायजाथाव नङा। आं बेखौ बुंनो लुबैयो। निस्सय हायो। बिथाङा सोर? दानि बर' हारिनिलाय? बर' हारिनि मावग्रा मानसिया दिनैहाय बेबायदि BTR सुक्ति खालामनो हाफैनाय अबस्थायाव दिनै बिथाङा गावनि गोहोमखौल' खोलैनो नागिरबाथ' जानाय नङा। मानोना बिथांनि बिफानि सम्पति नङा होननानै बुंनो हायो। बिथाङा दिनै BTCनि चिफ जानानै समय गतिके बिथाङा हयथ' रिटायारबो जानांगोन, हयथ' बिथांनि पावार फांसनाबो जोबनानै फैगोन। दिनै बिथाङाल' सलायबाय थानांगौ बेथ' नङा। सासे मानसियाथ' बोरायनानैबो थाङो। अब्ला बै मानसिया बोरायनानै जेला थांगोन अब्ला बियो गावनि फिसा बा उन जोलैफोरनो हयथ' सलायनो होनो हानाय मोनसे माबा थायो। दा बिथाङा बेवहाय BTRखौनो गाव सलायबावनो होननानै सानबाय थानाया बे बिथांनि बहुद गोरोन्थि जागोन बियो। निस्सय दानि जिबादि धौ इलेक्सननि धौ बेवहाय जिखिनि नुदों आरो प्रमद बर' सारनि जिबादि मानसिफोरखौ दैदेननाय जाथि बे जाथि गुबुन कास्टनि मानसिफोरनि सायाव बिथांमोना हाबनानै जेरैबायदि मबिलाइज खालामगासिनो दङ, बिथांनि जिबायदि गुन गोनां राव
भाषाफ्रा मानसिफोरजों बोजानाय जादों आरो बिथांनि बेबादि मबिलाइज खालामनाय बा केम्पेइन खालामनायफोरनि राव बाथ्रा बुंनायफोरखौनो दिनै गोबां जाथि बेजाथि मानसिफ्रा पसन्द खालामदों, बाख्नायदों। प्रमद बर'आनो गुन गोनां खोथा बुङो। दिनै बिथांनि जिबादि मिटिं दावथिनाव लेक्सार होनाय बाथ्रा बुंनाय जोबोद गनायथाव, जोबोद माने गोसोआव लाथाव। बर' हारिया जेरै दा अलखद अबस्थायाव जि दङ बेखौ अलखदखौ होखारगोनानो दिनै प्रमद बर' सार नङाबा गैखाया, जानाय नङा होननानै आं सानथारो। दिनै नुनो मोन्दों जोङो हाग्रामायाव अबेबा मेल मिटिङाव स्टेजाव गाखोबानो लेक्सार होनो जुरिजेनबानो बेयो प्रमद बर'खौ रायनाय, बर' जाथिखौ रायनाय, एबसुखौ रायनाय, बिदिजों बोरै जानांगौ जाखो? सासे शिबआ माबायदि गुन थानांगौ बे गुनखौनो जों नुनो मोनाखै। हाग्रामा सारजों ओंखायनो जानाय नंला। प्रमद बर' नङाबा बिटिआरखौ सालायनो हानाय हयथ' गुबुन जोङो बर'फोर जोङो नुनो मोनथ'वासै आरो बे प्रमद बर' नङाबानो हयथ' बिटिआरखौ सालायनो हानाय रावबो उजिनायबो नंखाला नंनानै आंनि गोसोआव साननाय दं। आरो इउपिपिएलखौनो आङो दा जेरैबायदि माने बिपिएफ हान्जाखौ गारनानै इउपिपिएलआव जेरै आं दा सगदारनो फैदों बिथांमोनखौनो आङो साबायखर होबाय थागोन आरो सापर्ट होबाय थागोन आरो बिथांमोनानो बिटिसिखौ गोग्गो गोसोजों गेना गैयै आखल आखुजों रायजो राजाखौ दैदेनलांबाय थानो हागोन आरो बेनो सरकार दाहैथारगोन होननानै आंनि गोसोआ 100% बिसास दं।